दिनै 30 तारिख 30 तारिख 09 सेप्टेम्बर 2020 नि जों कायसा मेमोरेन्डाम चिनि अनारेबल चिफ मिनिस्टार ना सामिट खालामजाका जों डेलिगेट थांका चिनि UDIPP नि सेंट्रल नि जनरल सेक्रेटारि चिनि शुक्लाचरण नौटिया ताई चिनि थांका चिनि UDIPP नि AGS चिनि बरंगना प्रकाश देवर्मा ताई चिनि सेंट्रल CC मेम्बर पियुष कांति तिब्रा ताई आं सह जों थांनाय 9 तारिख सेप्टेम्बर 2020 कायसा UDIPP दिनावहाय जों एपॉइंटमेंट नाजाका ओ एपॉइंटमेंट तैनो जों तिनि CM चिनि अनारेबल CM जों मालायनि कौरिका ओ मालायनि कौरिमनि बिसिंते जों मेमोरेन्डाम सामिट खायका बिनि बागैनो जों फैलाव चिनि अनारेबल CM जों UDIPP दिनावहाय ताई चिनि पार्टिनानै मनो बेलेकन हामबाय जों जेपिनि वैल्यूएबल टाइम जों रोमानि बागै ताई कक सलायमानि बिसिंते जों 5टा पॉइंट तैयै जों बुनो मेमोरेन्डाम सामिट खायका ओ 5टा पॉइंट नि पहिला नंबर 1 जे चिनि तिब्रा सरकनि जे 70 बछर तैयै जे आंदोलन खायफैमानि आबो नंबर 1 पॉइंट जे रोमान स्क्रिप्ट न इट शेड्यूल इनक्लूड खायदि हनै जों नंबर 1 पॉइंट रिखा ओमफ्राय आबोनि बिसिंते नंबर 2 पॉइंट दङ चिनि जे थांनाय 2020 नि 19 तारिख फेब्रुवारि जे गुवाहाटीआव सोना 125th amendment of the constitution of India नि रिंहरै जे कक सलायफोरो आबोनो जाति as soon as possible जाति बनो इमप्लिमेंट खायथों खालायनानै अंनाबावैनो जों आबोनो नंबर 2 पॉइंट जाका इनके नंबर 3 पॉइंट जे जों विधान सभानि आगे जे बर एलायंस नि आगे जे कक सलायमानि जे हाई पावर मोलिटी कमिटी सबमिशन जों खायमानि आबो जाति इमप्लिमेंट अंथों आबो कायसा जों पॉइंट जाका केसिनि नंबर 4 नंबर पॉइंट दङ आबो बसिनि तिब्रा सरकनि जे डिमांड दंमानि जे ADC टाउन कमिटी आबो जाति दाक्टिनो इमप्लिमेंट अंना बागैना आबो नंबर 4 पॉइंट जाका नंबर 5 पॉइंट चिनि लास्ट नि जे चिनि तिब्रा सरकनि गोबांमा जे बैकलॉग जे वैकेंसी दंमानि आबोनो तैयै जाति 100% खायमायाफोनो एटलिस्ट 50 बा 40% जाति आबोनो फिलअप खायथों होनै जों बुनो नंबर 5 पॉइंट जों रिजाका आरो गोबांमा चिनि ADC वो बैकलॉग पोस्ट दङ जे प्राय 1000 समथिं एवं स्टेट दङ 17000 समथिं आबोनो जाति दाक्टिनो फिलअप खायनो बागैना जों CM कक सलायका CM बसनो कौरिका जाति ए समस्त पॉइंट नतैयै विशेष क्लाय जों फ्री एंड फ्रैंक जों कक सलायका अबनो दाक्टिनो इमप्लिमेंट खायनि बागैनो साइटकनाय एवं जों कक निरिका आबो जत तिब्रा सरकनि लंग पेंडिंग डिमांड आबोनो जों नायनाय एवं ADC इलेक्शन बुसका आबोनो जों इमप्लिमेंट खायनो बायना as soon as possible बनो जों खायनानै जों ककरै आरो हरजाका आसना दिनैनि जे मेमोरेन्डाम माने हामबाय।